खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव खौरांगिरिया बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नियाव सोंथि खालामदोंमोन एबा बाथ्रा सोंदोंमोन बे समाव जे बिजेपि राजखान्थि हान्जा बे बिजेपि राजखान्थि हान्जाया मिरुआवबो दं आरो नैबे स्टेट एबा रायजोआवबो दं आरो बिटिआरआवबो जुदि थायोब्ला बिटिआरनि जौगाथाया जोबोदनो गोख्रोंथिजों बा गोख्रैयै दावखोगोन एबा बे समाव जौगागोन होननानै बाथ्राखौ लानानै बिसायख'थि फोसावदिंगासिनो बिजेपि राजखान्थि हान्जाया आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ फिननाय होदों जे बे समाव बर' हारिया गोजोनखौ लुबैनायखायनो बा बर' हारिया गोजोनखौ हास्थायनायखायसो बे समाव बिटिआरआव गोजोना फैदों। बर' हारिया बे समाव गोजोन लुबैदों आरो बर' हारिया बे समाव गोजोनखौ हास्थायनायखायसो बिटिआर ओनसोलाव गोजोना फैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन, गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों। जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखै। दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बे बर' हारिनि थाखायसो फैदों। बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बर' हारिया लुबैनायखायसो बिटिआरआव गोजोन फैदों। बर' हारिया बे समाव बिटिआरखौ जौगानायखौ हास्थायनायखायसो बे समाव बिटिआर ओनसोलाव जौगानाया फैदों। नाथाय गुबुन हारि एबा गुबुनफोरा जोंनि बर'फोरनि जेंना जेंगोनाखौ बिथांमोना बुजिनानै मोना आरो गासिबो आयदाफोरखौ एबा बर' हारिनि जेंनाफोरखौ बुजिनांगौबा आरो बर' हारिखौ दैदेननांगौबा बर'फोरनि दैदेनगिरिफोरासो दैदेननांगोन। नाथाय बे समाव बिथांमोना बेफोर बाथ्राखौ बुजिनानै मोना। नाथाय बे समाव बिटिआरखौ गोजोन लाबोदों होनोब्ला बे समाव बिटिआर बासि रायजो राजाफोरा बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरासो होननानै बाथ्रा बुंथिदों। गोजोना बिथांमोना लुबैनायखायसो बे समाव गोजोना फैदों। बर' हारिया गोजोनखौ लुबैनायखायसो गोजोना फैदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। गुबुन गुबुन हारि माहारिजों बिटिआरनि गुबुन गुबुन हारि माहारिफोरजों सोमोन्दो एबा खौसेथिया थागोन, नाथाय जौगानायनि बेलायाव बिटिआरखौ गोजोनै लाखिनायनि बेलायाव बिटिआरनि बर' रायजो राजाफोरनि गोबांनो बिहोमा दङ आरो बिसोर बा बर'फोरा बे समाव खुंथायाव थायोब्लासो बे समाव बिटिआरआ गोजोनाव थागोन होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे समाव बिसायख'थि हाबाफारिफोराव बिजेपि राजखान्थि हान्जा बिथांमोना जे बाथ्रा बुंथिदों जे मिरुआव बिजेपि सरकार आरो रायजोआवबो बे समाव बिजेपि सरकार आरो बिटिआरआवबो जुदि बिजेपि सरकार जायोब्ला जोबोदनो गोख्रोंथिजों बिटिआर ओनसोला जौगासारगोन होननानै बुंथिबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिटिआरआव गोजोनखौ बर' हारिनि रायजो राजाफोरा लुबैनायखायसो बे समाव गोजोना फैदों आरो बे गोजोनखौ बर'फोरासो हास्थायदों, गोजोनखौ बर' हारियासो लाबोदों। नाथाय गुबुन हारि एबा गुबुन सुबुंफोरा बे बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरनि जेंना जेंगोनाखौ बिथांमोना बुजिनानै मोना। नाथाय बे समाव जुदि बेनि गोजोनखौ लुबैदोंबा बर'नि दैदेनगिरि एबा थानाय जे ओनसोलारि राजखान्थि हान्जायासो मोजाङै दैदेनोब्लासो बे समाव गोजोना जागोन एबा फैगोनखौ रोखा बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन, गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों। जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखैमोन। दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बे बर' हारिनि थाखायसो फैदों। दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगौ, मोजां थासारि दानांगौ, सोलोंथायाव जौगानांगौ, रांखान्थियाव जौगानांगौ। मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय, जोंबो दावगालांनांगौ। दा नंखायनो बे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय, दावराव दावसि खालामनाय बे थासारिनिफ्राय उदां फैनांगौ। दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान बियो बर' हारिनि सायावनो दङ। गुबुन हारिया जों एखेलगे रायजो जायो, बिथांमोनजों जों रायजो जागोन, मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन। नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो, जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन, बड'लेण्डनि खोथा रायलायगोन, बिनि गोजोन, बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो।